खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। 27 बोसोरसालिया रंजालि बैसागो फालिनायखौ रफिय राजौबिल गामिनि जोंमा लाइब्रेरि बानजायनायाव रंजालि बैसागुखौ साननैनि हाबाफारिजों बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंबाय आरो हारिमु मोनाबिलियाव रंजा बाजायै बायदि बर' मेथाइफोरजों मोसादों आरो हांख्रायनानै खराम जानाय कमेश्वर बर' बिथाङा हारिमु मोनाबिलियाव बायदि मेथाइ रोजाबना हाबाफारिया मेहेरगोनां जादों। सिबिआइनि बारग' दिथागिरि रनजित सिंहआ बिथाङा रुंसारि जाबाय। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला बिथाङा कभिड-19 जों साग्लोबजादोंमोन। बुहुमाव कर'ना भाइरास साग्लोबनाया बर'नि गेजेरावबो गोबां जाबाय। बेखौ नायबिजिरनायाव मोननाय जाहैदों। इउपिअनि मन्थ्रि प्रकाश जाभादेकरआ बिथाङा कर'ना पजिटिभ जादों। बिथाङा मन्थ्रिया गावनि कर'ना पजिटिभ जानायनि खोथाखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिदों। साउथ इन्डिया सावथुननि मुंदांखा फावखुंगुर पवन कलितान बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जाहैदों। दारकुसि बाक्सा जिल्लायाव बाक्सा जिल्ला एबसु आरो दारकुसि एबसुनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बिटिसि खुंथायनिफ्राय मोनसे फोसावनाय फैगौ 18 एप्रिल 2021 इं गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बाक्सा, उदालगुरि, कक्राझार आरो चिरां जिल्लायाव बन्द थागोन। कक्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय थिथागुरि एनआरएल पेट्रल पाम्पनि खोलाहा थानाय गंसे नख'राव मोनथिस्लाबै गिथाव बाथाव अर खामदों। कभिड-19 नि साग्लोबनायखौ नोजोर लाखिनानै मिरु सरकारा बिथोन होदों दि मोनफ्रोमबो सरकारि मावख'आव 50% मावथिफोरखौल' खामानि मावनो मोनगोन होननानै। कंग्रेस दोलोनि सासे राफोद दैदेनगिरि रामदेब सिंह सुरजेवाला बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ जादों आरो बेखौ गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोरमायनानै होदों। 1 नं हास्रावबारिआ बैसागो बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै बैसागोआव गोदान सुबुंफोरनो मान बावदों।